Ini. Hey guys, welcome back my YouTube channel. बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर जों दायो हाबा जानो थांगासिनो आरोना बरपेटा र'डआव स' बेखौनो नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोबाय नोंथांमोनाबो अननानै आंजों लोगोसे नायलांदो हाबाखौ माबायदि डेक'रेसन खालामदों नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला फायनै जोङो दायो दुकानाव हाबबाय आरोना प्रेजेन्ट लानो थाखाय हाबानि थाखाय प्रेजेन्ट लाबाय स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना अननानै जोबजासिम हाबा जानो फैनाया जा नांखाबाय ट्राफिक जाम ट्रेन फैदो हाबा जानो थांनाया नांखाबाय गारि दो खेलु ट्रेनजों नांखाबाय नामा बुबो हाबा जानो फैनाया हाबायाव मोनफैबाय बिबारायनि बाबु जानोलाय फैयो हाबानि गेट मोनबाय नै लोगोफोर जों फाइनालि हाबायाव सफैबाय आरोना सिङाव हाबफैबाय जोङो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना हाबाखौहाय हाबायाव फैना बोरै मोनो सार मोजां बे इउटुबाव थांगोन नोंसोरलाय माबायदि मोनदों
हाबा जाखांनानै थांनोसै आरोना लोगोफोर ओंखारबाय नै गारि गाखोनोसै स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनो खोन्थाहरदो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होदो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानो बाय बाय